हेलो लोगोफोर बे समाव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन नैबे भिडिअनि गेजेरजों बर' मेजरनि सायाव नोट्स होनाय आरो बेयो सोलिगासिनो दं नोंथांमोना नुगासिनो दंखायो दा बेनिफ्राय नैबे खेबाव आं मोनथाम सोंथिनि फिननायफोरखौ खेबसेनो ज' होनो लानाय जादों दा बेयाव नुनो मोननाय जादों अब्ला गोबाव खालामाजासे जोङो थांदिनिफ्राय फार्स्टआव आथिखाल बर' खन्थाइ जौगानायनि बागै बेखेवना लिरहोदों अर्थात बियो मोनसे क्रन'लजिकेलि जागोन अदेबानि बर' खन्थाइनि फारि दावगाथायारि जौगाबोनाय बबे समाव मा खन्थाइ ओंखारबोदों माब्ला सोरनि आरो मा बिजाब दा बेफोरखौ गासैखौबो नोंथांमोना डिटेल्स बेयाव नुनो मोननाय जागोन दा बेखौ नोंथांमोनहा PDF फाइल मोनगोन डिसक्रिप्शनाव लिंकनि गेजेरजों फार्स्ट लिंकआवनो नोंथांमोना नुनो मोननाय जागोन दा बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय मा नोंथांमोनहा नुनो मोनगोन नैबे बाराव गुबुन मोनसेया जाहैबाय नैबेहाय दं नोंथांमोना नुगोन बेयो जाहैबाय बर' थुनफावथाया मा एबा बर' ड्रामा थुनफावथाया माबोरै जौगाबोदों बेनि बागै आरो सोर बर' लिरगिरिफोरनि थुनफावथायफोरा माब्ला ओंखारबोदों जागायजेननायनिफ्राय लानानै बेसेबां जौगाबोदों बिनि बागै गोलावै नोंथांमोना बेखौ नोट्स मोननो हानाय जागोन दा बे बर' थुनफावथायनि बागै लिर एबा बर' थुनफावथाय जौगानायनि सायाव लिर एबा बर' थुनफावथाया माबोरै जौगाबोदों जेरैखिजाया कुइसन खालामाबानो नोंथांमोना बेखौ लिरनो हागोन गावबागाव एसे एनै फिदिंनांगौआ नोंथांमोननि बिबान गावबागावनि स्टुडेन्टफोरनि सायाव बियो सोनारखायो बेनिफ्राय आरोबाव नेक्स्ट सोंनाया जाहैबाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन बेयाव लास्टआव नैबेवहाय नुनो मोननाय जादों लास्टआव बे जाहैबाय नोंथांमोना नुदों आथिखाल मा होनो प्रग्रेसिभ खन्थाइ दावगालु प्रग्रेसिभखौ दावगालु होननाय जादों बर'आव आरो गुबुनबो बुंनो हागौ नोंथांमोननि टिचारा आलादा होननो हागौ दा बे जाहैबाय प्रग्रेसिभ एबा बर' दावगालु खन्थाइनि बिथिङाव मोनसे बिजिरनाय हो एबा बर' दावगालु खन्थाइफोरा माबायदि जौगाबोदों ना दावगायाखै ना गैयानो दा बिनि सायाव सुंथाबै बिजिरनानै हो मा खन्थाइफोराव दावगालु खन्थाइयाव बर'फोरनिया गोग्लैयो बेखौ नायखाहो दा बेफोरबायदि नोंथांमोनाव जुदि सोंनाय दङबा नैबे मोनसे सोंथिया जोबोद गोरोबगोन आरो सोरनि खन्थाइफोरा प्रग्रेसिभ खन्थाइ बेखौ बाहाय मेनसन खालामना होदों आरो बेखौ डिसक्रिप्टिभ हिसाबै बायदि लिरोब्लासो नाम्बारा मोनखायो जायहा लादों नोंथांमोना मिथिखागौ दा बेनिफ्राय बियो नोंथांनि दा सेमिस्टाराव गैयाबा उननि सेमिस्टाराव थाखागोन दा बेथ' कमनखा दा जेखि जाया मानो बेबादिनो गुबुन सोंथिफोर नोंथांमोना नांबाय थागौबा एबा होखांनायखौ नोंथांमोना आपल'ड खालामखांनायखौ डिसक्रिप्शनावनो लिंक दं नङाबा प्लेलिस्टआव थांनानै बर' मेजर पार्टखौ नायबानो जाबाय होनबा मोनगोन ग्रामार सेक्सनाव थांबा ग्रामार मोनगोन गुबुन आलादा प्लेलिस्ट दं नोंथांमोना नाय बेहाय गासै 10थासो प्लेलिस्ट दङ नोंथांमोना नायबा नुनो मोननाय जागोन गुबुनफोरनो शेयार खालामनानै हो जाहाथे गुबुनफ्राबो मिथिनो हानाय जायो एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों।